Oh, hello लोगोफोर आं अबंसा बसुमतारी आरो नोंथांमोना नायगासिनो दङ आंनि चेनेल I love अबंसा सो दिनै फिन खेबसेबाव नोंथांमोननि सेराव नुजाथि फैलायबाय आरो दिनै आङो थांगासिनो दङ टंला रेलवे स्टेशनाव मानि थाखाय नङा होनब्ला आङो गाबोन थांगोन गहपुरसिम मानो होनब्ला गहपुराव जानो थांगासिनो दङ All Bodo Student Union Conference so बेहाय आङो थांगासिनो दङ आरो बिदिनो जायफोर बिथांमोना गहपुरसिम थांगोन आरो जायफोर बिथांमोना गहपुरनिफ्राय आंनि बे भिडिअखौ नायगासिनो दङ बिथांमोनखौ थाबैनो लोगो मोनगोन आरो बिदिनो दायो थांगोन टिकेट बानायनो स' नायलांबाय थादो दायो आङो मोनफैबाय टांला रेलवे स्टेशन आरो जोङो दायो टिकेट दाननो थांगासिनो दं आरो गोरबोमोनखौ लोगो मोनगोन आरो जायफोर बिथांमोना टिकेट दाननायाव माने प्रसेसफोरखौ एसे डाउट दङ बिथांमोना भिडिअखौ जोबथारनायसिम नायजोबथारनायाव आङो बे प्रसेसफोरखौ आं नोंथांमोननो फोरमायगोन फ्रेन्ड्स दायो मोनफैबाय माने टांला रेलवे स्टेशनाव आरो नै आंजों माने लोगोफोर दङ दिनुस दङ नै आरो दङ नैथिं थाम्फै आरो दायो जोङो टिकेटनि थाखाय माने रेडि खालामगासिनो बेजों माने फर्म फिलआप खालामगासिनो माने गहपुर थांनो थाखाय बिराद गोसो जागासिनो आरो फाइनाली जोङो गाबोन थांगोन माने गाबोननिफ्रायनो स्टार्ट माने मिटिंआ बेवहाय 29, 30, 31 बे सानथामनि हाबाफारि माने सानथामावबो जोङो बाहागो लागोन आरो बिदिनो दायो माने टंला रेलवे स्टेशनाव फैदों नै बिसोरबो माने टिकेट दानबाय जाबाय बिराद फास्ट जोंनिया रेडि माला थांगोन माला थांगोन 30 थांगोन आरो बेजों दङ गोरबो गोरबो जागासिनो खामानिया लिरगासिनो हा लिरगासिनो बा निउफोरा सोलायजोब्बाय नालाय कर'नानि थाखाय नायनि फर्म लिरनांगौ आयौ नेजिन ना ले जायगायानो जोंनिया तारिखआ जाबाय 29 जानुवारि ओमफ्राय लिरनायफोरा एड्रेस होजोबबानो जोंनिया टिकेट मोनसिगोन आरोना टांला टु गहपुर आरो दायो जोंहा बेयाव फर्म फिलआप जागासिनो टांला टु गहपुर जाबाय मबाइल नाम्बारखौ होदो मबाइल नाम्बाराव लोगो लोगो फैगोन फ्रेन्ड्स फाइनाली नै टिकेट जामारबाय गहपुर थांनो थाखाय आरो जायफोर बिथांमोना गहपुर बेखौ माने थांनो गोसो बिथांमोना स्टेशनाव फैनानै माने इजिलि माने फर्माव माने मुं लिरनांगौ एस लिरनांगौ आरो डेट होनांगौ आरो बिदिनो जोङो नै बिदिनो खालामनानै जोङो मोनमारबाय आरो इजिलि माने फर्मा खिन्थु सानसे सिगाङाव दाननांगौ बेनो प्रब्लेमा आरो दायो लाबाय आरो गाबोन थांनोसै गहपुरसिम दायो आङो हाबहैनोसै ATM आव आरो माहाय फैसा नांगौ जादों गाबोन गहपुर थांनो थाखाय आरो बेनिनो माहाय दिहुननोसै आजा apa गोजा ओंखारबाय दख' गोजा ओंखारबाय ने जोंनि मेन खामानिया जोब्बाय जोङो ट्रेन टिकेट खालामखांबाय बेनिफ्राय गाबोन थांनो थाखाय फैसाबो दिहुनखांबाय आरो दायो माने जागोन सोरबो गाबोन थांमारनोसैबा बरिया भिडिअ फैगासिनो अबंसानि ब्लगाव स' सापर्ट खालाम बिथांखौ आंनियावल' नङा बिनाव फैगासिनो माने बिनाव पुरा माने हिट जागोन आरो गाबोन फाइनाली जों गाबोन थांगोन थांनानै ओमफ्राय 31 सिम थागोन ना 31 सिम थागोन माने लोगो मोनगोन जों जायफोर बिथांमोना थांगोन आरो जायफोर बिथांमोना जायगानिनो गासैबो लोगो मोनगोन सो फ्रेन्ड्स फाइनाली आङो माने गहपुर थांनो थाखाय माने ट्रेन टिकेट बानायबाय दिनै आरो नोंथांमोननो आङो बेखौ फोरमायगोन जे ट्रेन टिकेट खालामनो थाखाय जेबो माने गोब्राब नङा सिगांनि प्रसेस बायदिनो सब माने एखेयानो जाहैयो मात्र जोङो जुदि नोङो गाबोन थांगोनब्ला दिनै बायदियाव माने टिकेटखौ बानायनांगौ आरो जुदि नों गाबोन बायदियाव टिकेटखौ दानोब्ला समफोराव थांनो मोनगोन नङा होमब्ला बेखायनो जों गाबोननो थांगोन आरो बेनिखायनो दिनै जोङो टिकेट खालामबाय जेबो प्रसेस नङा बेनि थाखाय मोनसे फर्म मोनगोन फिसा फर्म बेवहाय नोंनि मुंखौ लिरनांगौ नोङो बबेनिफ्राय बबेसिम थांगोन आरो नोङो मा खालाराव थांगोन बेखौल' बेवहाय फिलआप खालामनानै होनांगौ जेबो माने गोरा नङा ओमफ्राय नोंनि मुंखौ होनांगौ एस होनांगौ बेनिफ्राय आरो नोंनि एड्रेसखौ होनांगौ बेफोरनोल' बारा फिलआप खालामनांगौ गैया फर्मावबो बिराद फिसा माने प्रसेसा जोबोद माने इजि आरो बिदिनो जोङो बिदि खालामनानै फैबाय आरो टिकेटआ बहामोनथाय नै बे एकदम नैबे पुराना बेगावनो बोरो एकदम पुरा मुक्ता मुक्ति लाखिदों माने नै बेवहाय माने बेनो जादों टिकेटआ आरो जोङो माने दिनै माने पुरा माने थांनो थाखाय दानखाबाय दिनै जोङो साथाम मानसि थांगोन निहाय जोङो साथाम जोङो दानदों टिकेटखौ टांलानिफ्राय जोङो गहपुरसिम बेनिफ्राय टांलानिफ्राय गहपुरसिम थांनो थाखाय जोङो होनांगोन 100 रां साफायाव सासेयाव 100 रां जोङो इयाव साथामनि टिकेट दङ नैबेयाव पुरा मुक्ता मुक्ति लादों माने बेवहाय साथाम दङ साथामावहाय जोंहा माने 300 थांदों आरो
जोङो गोरबो आं इनिफ्राय कुनाल जोङो साथामजों थांगोन नैयाव साथामनिबो दंखायो जोङो साथामजों थांगोन आरो दायो टिकेटखौ लाग्रोनि नैबे भिडिअखौ बानायनायनि गुबै जाहोनानो बेनो जे गोबां सुबुङानो माने डाउट जादों जे ट्रेन टिकेटखौ बोरैहाय बानायो जोङो उमुकनिफ्राय उमुकाव थांनांगौ नैबे अनलि गहपुर थांनायल' नङा जे सोरबाफोर अदालगुरि थांनो सोरबा राङापारा थांनो सोरबा गुवाहाटि थांनो थाखाय जे ट्रेन टिकेटखौ जोङो बोरैहाय दानांगौ अनलाइन खालामनांगौ नामा बेफोरबायदि माने गोबां डाउट दङ बिथांमोननि थाखायबो नैबे माने भिडिअखौ आं बानायदों जे बे नङा जे नोंथांमोना ट्रेन स्टेशनाव थाङोब्ला नोंथांमोननो मोनसे फर्म होगोन बेवहाय नोंथांमोना फिलआप खालामनानै गोबां फिलआप खालामनाङा जे बेवहाय अनलि नोंथाङा बबेनिफ्राय बबेसिम थांगोन आरो बेसेबां खालाराव थांगोन आरो नोंथांमोननि मुं नोंथांनि बैसो बेफोरखौल' लिरनांगौ आरो नोंथांनि एड्रेसखौल' लिरनांगौ इनिफ्राय सिगनेचार मोनसे होनांगौ बेखिनियानोल' ओमफ्राय नोंथांमोननो जाय टिकेट दानगिरि बिथाङा मा मा सोंगोन नोंथांनाव बेखौल' बुंनानै होनांगौ स' बिदिहायनो नोंथांमोननो मोनथिहोनो सेस्था खालामबाय आङो गाबोन थांगासिनो दङ गहपुरसिम आरो बयबो लोगो मोनगोन जायफोर बिथांमोना आंनि बे भिडिअखौ नायदों बयबो लोगो मोनगोन नोंथांमोना गहपुराव जुदि नोंथांमोना थांगोन अब्ला लोगो मोनगोन स' जुदि नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला प्लिज लाइक खालाम लोगोसे शेयार खालाम बेखौनो आङो मिजिंथिबाय आरो जायफोर बिथांमोना आंनि चेनेलाव गोदानै फैदों प्लिज अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम लोगोसे लाइक शेयार कमेन्ट खालामनो दाबाव स' बेखौनो मिजिंथिबाय नैबे आंनि रयेल एनफिल्डखौथ' नोंथांमोना मिथिखागौ बेजों थांदोंमोन टंला रेलवे स्टेशनसिम आरो बेनिफ्राय गाबोन थांगोन गहपुरसिम आरो नोंथांमोना गोबां धामाकेदार भिडिअफोर नोंथांमोना मोनगोन स' माबा मोनसे नङा मोनसे स्पेशल भिडिअ आङो बानायगोन गहपुरसिम नोंथांमोना नुगोन स' नेबाय थाबानो जाबाय स' बाय इयुननि भिडिअसफोराव नोंथांमोन बयखौबो लोगो मोनगोन गहपुरसिम